BP दोलनि सासे गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया दिनै गुबुन दोलोआव थांबाय। थांथो जेला BPF-आव दंमोन होनबा दाम दङमोन। BPF-नि जोंनि लिडारखौनो निन्दा खालामनानै थांनाया बेहा जेबो जाहैया। बे नायनो रोङाखै। जों बेखौ लानानै BPF-खौ सालायनो सेस्था खालामदोंमोन, नाजादोंमोन। खिन्थु बेयो BPF-खौ नायाखै, रायजो राजाखौ नायाखै, BPF मोजां मोनग्रा रायजो राजाखौ नायाखै। मात्र गावनि बेक्तिगत सार्थखौ नायनानै बियो UPPL दलाव जगदान हैबाय। बियो गाव मा मोनहैगोन बे गावनि खोथा, गावनि खाफालनि खोथा। खिन्थु जोंनि BPF-नि लिडारा फैगौ समाव आरोबाव दिनै जिहेतु रायजो राजा नुजोब्बाय, 4 बोसोर नुबाय, 5 बोसोर जानो बारा गोबाव गैला। बेखौ लानानै रायजो राजाया दिनै गोदानै सिन्था खालामबाय, हाग्रामा महिलारिया फैफिननांगौ होननानै। दा बिसोरनि बे इच्छाया पुरन जाथों, इसोरा जोंनो बोर होथों, जोंनि सिन्थाफ्रा मोजां जाथों, बेखौनो आं इसोरनि खाथियाव आरज गाबहरबाय। लन खालामाखै, बे बिसोरखौ दिनै रोखा रोखा नुबाय। दिनै बै एबसुनि जायफोर शहीद, एबसु खालामनानै जायफ्रा शहीद जानानै थांबाय, जायफ्रा माने भलन्टियार्स फर्स जानानै गावनि जिउखौ बावलांबाय, नेतृत्व होननानै दिनै जायहा माने NDB-नि आखायाव गावथार जालांबाय, बिसोरखौ दिनै मान होआखै। बे माबायदि गोसोनि मानसि जानो हागौ? दिनै UPPL-नि लिडारफ्रा माबायदि जानो हागौ? दिनै सरकारखौ बिसोर दखल खालामदों, थगाय थसि जोंनि रायजो राजानि भटखौ बिसोरो लानानै दिनै सरकार खालामबाय। लानो हाबावाखै, जोंसो बांसिन मोनदोंमोन ना। खिन्थु माखासे बिदिनो राजखान्थियाव गोग्लैनानै जोङो माने बिदिनो होख्लायजानांदोंसो जोङो पलिसियाव जोङो माने गोग्लैनांदों। खिन्थु दिनै बिसोरो सरकार सालायनो थाखाय खाबु मोनदोंब्लाबो बिसोरनि जि बिबेक, बिसोरनि जि मेन्टेलिटि, बे मेन्टेलिटिया मुगैथाव। रायजो राजाया दिनै नुगोन, नायगोन, बिसोरखौ नायसिगोन। दा रायजो राजाखौ थगाय थसि खालामनानै भट लाबाय, साख्रि होगोन, घरे साख्रि होगोन, माबा मोनसे माने आसनि होगोन, थाखा होगोन, फैसा होगोन होननानै थगाय माने भटखौ लाबाय बिसोरो। दिनै जायफ्रा आसा खालामनानै दङ बिसोरो फेलें जानानै दङ। दा बेखायनो बिसोरनि गोरबोआवबो बिसोरनि प्रति माने निमाहा होनाय मेन्टेलिटि दा गैया, गोसो गैया। बे हिसाबैनो रायजो राजा एखे सुरावनो बुंदों, हाग्रामा महिलारि फैयोबासो जोंहा माबा मोनसे जासिगोन। गतिके हाग्रामा महिलारियानो सरकारखौ दाथों होननानै बोर होदों। दा बिथांमोननि बोरखौ लानानै जोङो आवगायलांनांगोन, रायजोखौ दैदेननांगोन। आरो फैगौ समाव रायजो राजानि प्रति जोङो श्रद्धा खालामनानै, बिसोरनि जि इच्छा बेखौ रेसपेक्ट खालामनानै, श्रद्धा खालामनानै, मान होनानै जोङो फैगौ समाव BPF-आ सरकारखौ सालायलांनांगोन। गोबारै सोलाय सोल' हाबदों ओंखारदों बिदि सोलिबाय बे बेलायाव BTC इलेक्शना 2025-आव जागोनखाय राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गोबां सानलायनाय फैदों बा गावबा गावनि मेथमेटिक्सफोरखौ बयबो खालामदों। दा बे हिसाबैनो गोदान बारहावाफ्रा फैदों। नाथाय UPPL हिसाबै जों जोबोद कम्फर्टेबल अबस्थायाव दङ आरो थांनाय 4 बोसोराव जोबोद डेडिकेटेडलि आरो सिनसियारलि रायजो राजाफोरनो जिखिनि अननाय होनांगौ, मान होनांगौ आरो खामानि मावनांगौ बेखौ मावबोदोंखाय जोंनि फारसे रायजो राजाफोरनि अननाय आरो मोजां मोननाया दैनिन दिन बारायलांबाय थादों। दा नंखायनो नेक्स्ट जि इलेक्शन जागोन, बे इलेक्शनाव UPPL हान्जाया एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दानो हागोन, बियो रोखा जानानै दङ। बेराफारसेथिं जों नुबाय थादों दायो बारग' NDP इउनाइटेड फरमआ दायो माने मोनसे राजखान्थि खुलिनो थाखाय बिथांमोना सोलो खालामदों। बे बिथांमोननि बाथ्रा, गावसोरबा मा एजेन्डा लादों बे बिथांमोननि बाथ्रा, बेखौ आंथ' बुंनो हाला। खिन्थु दानि समाव बेबायदि गोदान राजखान्थि दोलो दानानै मायबा मोनसे खालामनो हागोन